गिबियावनो जोंनि मानगोनां रायजो राजाफोरनिसिम जोबोद साबायखर बावहरनाय आङो दोनग्रोबाय। मानोना बिथांमोननि गोबां खस्थ' खालामनाय आरो बिथांमोननि भट होनायनि गेजेरजों जोंनि 3 नम्बर क'क्राझार आसाम बिधान सभा समष्टिनि जे बिजाथि दंमोन मेडाम शिउली महिलारी बिथाङा देरहासार जानानै MLA जानानै थांबाय। आङो गोबां भटआव देरहाहोनायनि थाखाय जोंनि रायजो राजाफोरखौ आङो साबायखर बावहरो बे समाव। आरो दिनै फैयै फैयै आसाम मन्त्रि सभा दानायनि सम जिहेतु सफैबाय, दा बिनिखायनो जोङो देबरगाव ब्लक कमिटि BPF जानानै जोंनि उइमेन, इउथ, BSU आरो पेरेन्ट गासैबो ज' जानानै जोङो खावलायनो लुबैदोङो जोंनि BPF राजनैतिक हान्जानि गाहाय हाइकमान्ड जोङो जायखौ बुङो श्रीजुत हाग्रामा महिलारी सार, बिथाङा जेन' जोंनि 3 नम्बर क'क्राझार आसाम बिधान सभा बियाबनि बिजाथि शिउली महिलारीखौ जेन' आसाम मन्त्रि सभायाव मन्त्रिनि थाखाय जेन' नमिनेट खालामो जोंनि BPF राजनैतिक हान्जानिफ्राय। जोंनि हास्थायनाया बेनो जे जोंहा जिहेतु भारत संबिजित गथायै उइमेन रिजार्भेसना 33% दं। जुदि 33% जुदि 126 MLA आव लायोबा 44 सामथिं जायो। दा बिनि गेजेराव जेन' जोंनि क'क्राझार बियाबनि MLA शिउली महिलारीया जेन' सासेल' BPF राजनैतिक हान्जानिफ्राय हिन्जाव MLA जानायखाय जोङो बिथांनि थाखाय जोङो गुरैयै खावलायनो लुबैदों जोंनि पार्टिनि हाइकमान्ड आरो जोंनि आसामनि गिबि मन्त्रि बिथांमोननिसिम जेन' बिथांखौ मन्त्रि सभायाव सोनानै लायो आरो बिथांनो जोंनि आसाम आरो BTCनि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां आरो जौगाखांनायनि खामानि मावनो जेन' सुबिदा होयो। बिथाङा गावखौनो बावसोमनानै रायजो राजानि थाखाय खामानि मावनो होननानै ओंखारनानै फैदों, इलेक्सन गेलेदों आरो इलेक्सनावबो देरहानानै थांबाय, MLA जाबाय। MLA हिसाबै जे केपासिटि जे माबाफोरखौ सुबिदाफोरखौ मोनो, बे सुबिदाफोरखौ जेन' बिथाङा रायजो राजाफोरनो मोजाङै खामानि मावनानै होनो हायो। बिनि थाखायनो जोङो खावलायदोङो जेन' जोंनि MLA शिउली महिलारी बिथांजोआ जेन' मन्त्रिखौ मोनथारो। बेनि थाखाय जेन' जोंनि हाइकमान्ड आरो जोंनि BPFनि गासै दैदेनगिरिफ्रा जेन' जोथोन लानानै बेबस्थाखौ खालामनानै होयो। आसामनि गिबि मन्त्रि श्रीजुत हिमन्त बिश्व शर्मा सारजों रायज्लायनायनि गेजेरजों दिनैनि गेजेरावनो थिग खालामनानै गाबोन जुदि शपथ ग्रहण जायोबा जोङो जोंनि MLA शिउली महिलारी बिथांजोखौबो जेन' शपथ लानाय जों नुनो मोनो। बिनि थाखाय जोङो गुरैयै खावलायहरबाय जोंनि BPF राजनैतिक हान्जानि दैदेनगिरिफोरनिसिम। आरो जोङो ओरैबायदि मोनसे सानदों, जोंहा क'क्राझार जे आसाम बिधान सभा बियाबनि जे MLA, बे MLAफ्रा जोंहा सिगां थांनाय 5 बोसोरनि अनगायै प्रमिला रानी ब्रह्म बिथांजोआ MLA जानानै थाबाय थादोंमोन आरो प्रत्येक बारावनो बिथांजोआ मन्त्रित्व लाभ खालामदोंमोन। बे बारावबो जोङो आसा खालामदों क'क्राझारा जिहेतु जोंनि BTC जौगाथायनि थाखाय मोनसे गुबै थावनि, बे थावनिनिफ्राय देरहासार जानानै थांनाय MLAआ जेन' मोजां खामानि मावनायनि सुबिदाखौ मन्त्रि मोननायनि गेजेरजों जेन' मावलांनो हायो। बेनि थाखायनो जोङो बे मन्त्रिखौ मोननो लुबैनायनि दाबिखौ जोङो दिखांदों, खावलायनायखौ जों लाबोदों। जोङो खावलायो जोंनि हाइकमान्ड आरो जोंनि आसामनि गिबि मन्त्रि बिथांमोना बेखौ कनसिडार खालामनानै नोजोर बोनानै जोंनि MLAनो मन्त्रित्वखौ बा मन्त्रिनि बिबानखौ गथायगोन। जोंहा गेदेर फोथायनाय दं, जोङो भरसा खालामनानै थाबाय, जोङो आसा खालामबाय आरो जोंजों लोगोसे जोंनि रायजो राजाफोर जायफ्रा गोबां भट होनानै खस्थ' खालामनायनि गेजेरजों खामानि मावनानै बिथांजोखौ देरहासार खालामदोंमोन, मन्त्रि जानानै फैयोब्ला आरोबाव बांसिन रंजानाय गोजोननाय मोनगोन आरो जौगाथायनि खामानिखौ बांसिन मोननो हागोन रायजो राजाफ्रा। बिनि थाखायनो जोङो खावलायदों जेन' बिथांजोआ मन्त्रिखौ मोनथारो। बेनि थाखाय जोंनि हाइकमान्डआ जेन' बेबस्था लायो, बेखिनिखौनो आङो खावलायनानै दोनबाय। गोजोन्थों। नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोङो दिनै देबोरगाव ब्लकनि जानानै जे जोंनि देरहालांनाय 3 नं क'क्राझार ST समष्टिनि
मानगोनां सिउलि मेडामा जोंहा गोबां बिबाङैनो देरहानानै थांबाय। दा बिनि थाखायनो जों केम्पेइनफ्राव बुंबोदोंमोन माने जोंहा ओरैनोथ' मेडामा देरहाखानायनि जों सिगाङावनो इसाराखौ मोनखादों आरो जोङो गमामायैनो मोजां बिबाङावनो जों देरहासार खालामनो हादों मेडामखौ। आरो दा बे देरहासारनायनि थाखायनो मेडामा जाहाथे गावनि मावनो लानाय खामानिफोरखौ मन्थ्रि मोननानै मोजाङै मोजां मावलांनो हायो। जों बेखौनो नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों जोंनि हाग्रामा सार जोंनि BTCनि गाहाय आफादगिरि बा जोंनि पार्टिनि आफादगिरिनिसिमबो जोङो खावलायो गुरैयै जाहाथे बायद'नोनो मन्थ्रिखौ बिनानै जों मोननो हायो। आरो लोगोसे जोंहा BTCआव 15 जन MLA दारायदोंमोन, 15 जन मोनदोंमोन। दा 15 जननि गेजेराव जोंहा सासेल' आइजो मोननो हादों आरो बे आइजोआनो जाहैबाय जोंनि 3 नं क'क्राझार ST समस्तिनि। दा बिथांखौ जोङो जेरैखि जायाबाबो मन्थ्रिखौ मोननो थाखाय जों आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां श्री डक्टर हिमन्त बिश्व सारनिसिम जों बेखौनो खावलायगोन। आरो जोंहा जाहाथे बे आसामनि सिङावबो जोंहा आइजो माहारिनि थाखाय खथा दङ, 33% रिजार्भेसन जोङो बेखौ मिन्थिगौ। दा बिनि थाखायनो जों जिहेथु जोंनि BTCआव सासेल' जों आइजोखौ केन्डिडेट हिसाबै मोनखादों आरो बिथाङानो गोबां बिबाङावबो देरहाखादों। दा बेखौनो जोङो सासे केबिनेट मन्थ्रि हिसाबै जाहाथे जों मोननो हायो बेखौनो जोङो सारनिसिम गुरैयै खावलायनाय थागोन। आरो जाहाथे मेडामा बे 33% खथाखौ जाहाथे जोंनिफ्रायबो BTCनिफ्रायबो जोंनि मोननो गोनांखौ जों मोननो हायो आरो जोंनि BTCखौ जौगानाय खामानिखौ बिथाङा मोजाङैनो मावफुंसारनो हाथों। आरो जों गासैबो बे आसामनि गासैबो जेसेबांनोखि मावनांगौ जेखि पदआवनो माने मन्थ्रिखौ बिथाङा मोननो हाया, बे मन्थ्रि बिबानखौ मोननानै जाहाथे बिथाङा गावनि गोसो जानानै गोसो होसारनानै मावनो आखायाव लानायखौ बिथाङा जाहाथे मावफुंनो हायो। जों बेखौनो बारे बारे डक्टर हिमन्त बिश्व सारनिसिम जोंनि मेडामनो मन्थ्रिखौ होनो थाखाय खावलायगोन। आरो जोङो देबोरगाव ब्लकनि जानानै जोंहा जोंनि क'क्राझार ST समस्तिया जोंनि देबोरगाव समस्तियानो फुरायैनो गोलैयो। ओंखायनो जोंहा दा जोंनि समस्ति हिसाबै आरो जोंनि क'क्राझारा जोंनि BTCनि मोनसे राजधानि हिसाबै जोंहा जाहाथे मोजाङै जौगानायाव खामानिखौ मावफुंलांनो हायो, आं बेखौनो बारे बारे जोंनि गाहाय मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा सारनिसिम बारे बारे खावलायगोन। आरो जाहाथे अननाय दा खालामथों, जोंनि बे आइजो माहारिनि खथा 33%खौ जाहाथे मोनफुंनो हायो। खारन जोंहा सासेल' आइजोखा, बेखौनो आङो बारे बारे खावलायनानै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों नोंथांमोनखौबो साबायखर होनानै जाहाथे जोंनि बिनायखौ जोंनि हिमन्त बिश्व शर्मा सारा जाहाथे गनायो, आं बेखौनो खावलायनानै आं बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोनखौ बयनोबो आंनि गोजोननाय अननाय बावनानै आंनि बुंनायखौ एसेखिनियावनो फोजोबो। गोजोन्थों।